फालो फालो बिरथिंनाय दाउस्रि जोंनि मायाव दा बिरसै गोजानाव बिरलां हे हानजा हानजा फालो फालो बिरथिंनाय गुमाफोर दा गेले दा रंजा जोंनि दुब्लिया दे आदा गुमा गोथाव हमदोहाय दाहाय बाथोन जानि दे हमगोन दे मेब्ला ओंखाम लाबोबाय फैदो र थांगौ दुमफाव अ मेब्ला थाब फैदो ना आं नोंनि थाखाय जोबोद गोथाव नोंनि फेभरेट ओंख्रि संना लाबोदो थांगौ जानिया खोन्थादो आंनि थाखाय आं फसायनाय मा ओंख्रि संना लाबोदों नोङो मिथिबाथ' दानो नोङो ओंखाम गामलाखौनो लाजोबगोनसो ओंखाम गामलाखौ आङो लाजोबलायनाय मा ओंख्रि लाबोदों नोङो समाय लाग्रो ओंख्रिखौ मिथियोब्ला नोङो ओंखाम गामलाखौ लाजोबा होननानै आंबो नोंजोंनो जाफानो होननानै फैखादो अब्ला नोङो न'आव जाबोआखै दे दानिया खोन्थादो मा ओंख्रि लाबोदो दे नोङो बुंदो नोङो मा ओंख्रि जाना बांसिन गोथाव मोनो आंनि ओंख्रि बुङोबाथ' आं गासैखौबो गोथाव मोनो खिन्थु आं हाग्रानि मैगं बांसिन जानो गोथाव मोनो बेनो जाहैबाय आंनि फेभरेट थास' आथिं राइट नंगौना बुंदो दुमफाव एकदम नंथारगौ मेब्ला आङो नोंनि थाखाय दिनै थास' आथिं खाब्रावबायनानै ओमफ्राय खान्थाल बेगरजों संना लाबोदो आरो खान्थाल बेगरखौनो सावनानै बाथोन देना लाबोबावदों आङो मैथा बाथोनबो दङ उफ दुमफाव ओंख्रिनि नामखौ खोनानाय लोगो लोगो आंनि उदैया बिराद ओंखाम उखैसोबाय दुमफाव माबा खुरदो मारा होयो गिदिं गिदिं जों रंजा बाजा बुथुमा जों माइ फिथाइ खादाय खादा